गिबियावनो गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बावहरबाय बिटिआर थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननाय बयनिसिमबो जासिबाय। दिनै सब गिबिसिनाव आङो रायजो राजा आइ आफानि रोजा रोजा साबायखर होनो नागिरदों। मानो होनोबा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जे बयनिफ्राय बांसिन बा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बांसिन भट होनानै देरहा होबाय। जे बेयाव गिबिसिना रायजो राजा आइ आफानियाव माने साबायखरा रायजो राजा आइ आफानियाव थायो। बेखायनो आं बयनिसिमबो साबायखर बावदों आरो इउपिपिएल दोलोनि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे रायजो राजा आइ आफा सिगाङाव जि जाबाय 17 बोसोराव बिटिसिआव बेयो जानाय नंला। दिनैहाय जोंहा मानगोनां आफादगिरिया चिफ जानानै थांबाय। बेयाव चिफ जानानै जेरैबायदि रायजो राजानो प्रतिश्रुति होदों बे प्रतिश्रुति हिसाबै दिनै मावनो होननानै समायखिरा लागोन मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। दा बेयाव आंबो सासे आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै पार्टिखौ जों जेरैबायदि इउपिपिएल दोलोआव थानानै रायजो राजा आइ आफानो केम्पेनिंआव जेरैबायदि प्रतिश्रुति होदों बे प्रतिश्रुतिखौ मावनो होननानै दिनैनिफ्राय जोंबो समायखिरा लाबाय जे जोंहा आफादगिरियानो चिफ जाबाय। बेबायदि हिसाबै जोङो मोजाङैनो मोजां रायजो राजा आइ आफानो प्रतिश्रुति होनाय बायदि जोङो हाबाफारि मावलांगोन। बेखौ आङो दिनै आफादगिरि हिसाबै रायजोनो बुंथिनानै लाबाय।